हरसेयाव 9 घन्टा उन्दुनानै 9 लाख खामायदोंनो खामनो गैया हा हरसेयाव 9 घन्टा उन्दुनानै 9 लाख खामायदों नों मिथिगौ खामानि गैया हा खामानि गैया 9 लाख खामायदोंनो हरसेयावनो 9 घन्टा उन्दुनानै खामानि गैयालायनो ये ओइ हाबाखैलै आदा हाबाखै नालाय आं सोआखै लागा बास करे मानोथो बेबायदि सोखो बेयो मानो सोनो रोंदिया बेयो नङा बे आथिंसो खोथा औ बलाबो बारजानो हागौ माबोरै मा जादों मा बेखौथ' मिथियाना खेलानिसो खोथा बलनिसो खोथा बारजानाय जोदोंमोन बेसोरा साइडजों हाबासो मा जाखो होमबा आदानिबा माबायदि सोगौमोन नोङो बेबायदि सुबिदा मोनोब्ला आरो बेबायदि सुबुं बलखौ गानांगौमोन बे बलखौ गानो रोङासै आरो सोनायाथ' नोङो ओरै गानानै जोनांगौमोनब्रा बे ओरै डाइरेक्ट जोखाबाय बोरै हाबाय बन्जारा लागा हाय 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 लागाव लागासै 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 हरदोलाय लागासै दंखायो